Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। गोदान बोसोराथ' जासिगोन 2020 थांसिगोन दा बेनिखायनो गोदान बोसोर फैहांनायखाय गोसोफ्रा एसे पार्टी खालामनो माने गोसो जादों आरो माने पजिटिभ भाइब फैदों माने रंजानो गोसो जादों आरो एसे गोसोखौ मोजां मोनदों एसे जयफुल मोनदों आरोना। जायखिजाया दिनै जोङो थांनो नागिरदों रपवे गाखोनो बुरलुंबुथुरनि सा ओरै थांनाया माजों थाङो बेखौ रसाजोंथ' थाङा गोदान दाखालि बारा गोबाव जायाखै बानायनाया दाखालि बावैसो माने दाखालिद्राय नङा देखुन एसे सिगांसो माने बियो जादों रपवे दा जों बेयावनो गाखोनो थांनो नागिरदों दिनै सानैसो लोगोफोरजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन दायो नुलांगोन। ओमफ्राय दा आङो ब्रेकफास्ट खालामनो थाखाय थियारि। जायनि थावा जोबदोंमोनलै इखौ लांनो फैबाय। दा आंजों लोगोसे दं जोंनिनो कलेजनि लोगो दिदोमसा नार्जारी। ओमफ्राय जों दा सानैजों जोंनि रुमाव ब्रेकफास्ट जागोन। ब्रेकफास्ट जानानै थांगोन जोङो रपवे गाखोनो। ओमफ्राय सासे लोगो दंबावो बेखौ लोगो हमनानै थांसै जोङो। ब्रेकफास्ट जाखांना रेडि जाबाय दा थांनायनि फाला। दा थांनायनि सिगां नै बे जुथाखौ गारलांसै। मैयासो बायदोंमोन आं फेन्सि बाजाराव केम्पासनि। जों दा थांगासिनो दं सासे लोगोखौ लोगो हमनो बेनि उनाव थांसै जोङो गाखोनो थाखाय। लिंहरदो लिंहरदो ओइ कल खालामनांगोन। जोङो लोगोनि पिजिआव मोनफैबाय। लोगोनि पिजिआ बेयावनो सासे लोगोनिया दा बेखौ जों नेगासिनो। ओमफ्राय बेखौ लोगो मोनबाथाय जोङो आगान सुरलांनोसै। दिनै फार्स्ट टाइम गाखोनायनोसै माबायदि जायो। वाह बेनो जाहैबाय नीलमणि जोंनि डिपार्टमेन्टनि आरो बेयो जाबाय बेलेग डिपार्टमेन्टनि पलिटिकेल डिपार्टमेन्टनि। बे जाबाय मेथ्स आंनाबो मेथ्स। दा थांसै थ'। फार्स्ट टाइम ना साथामनि थाखायबो? औ साथामनि थाखायबो फार्स्ट टाइम। माबोरै गाखोनाय जायो बा माबोरै मोनो दायो जोङो खोन्थागोन। बेयो जाबाय प्लेनेटरियाम। ओजा दङ क्रिकेट कम्पिटिसन सोलिगासिनो खोना। गुवाहाटी हाई कर्ट। थांगासिनो थाबायना मानोना जोंनि थाग्रानिफ्राय बारा गोजान जाया खाथियावनो जायो बेनिखायनो जों दा थाबायना थांगासिनो। Ropeway terminal. Ha? जोंनिया खाफाला बया दिनै मानोना दिनै बन्दनो क्रिसमासनि उनावसो खुलिसिगोननो दा बेनिखायनो जों दा थांफिनसै। दहाय जोंहा गेटआव रायलायनाय समाव माने बुंदो दिनै बन्दनो माने दिनै माने बे सानसेया बन्द आरोना माने क्रिसमासनि उनावसो खुलिसिगोननो 25 नि उनाव। अब्ला जोङो क्रिसमासनि उनावसो गाखोनांसिगोन। दाथ' गाखोनो मोनथ'ला दा थांसै होनबा जेरामेराव। दा मा थांगोन? सानदों माने बेरायग्रा जायगा अबेबा दं नामा। खाफालानो दिनै गैयाना? खाफाल गैया दिनै खाफाल गैया। औ जोंहा खाफालानो गैया दिनै। दा जेराव थांसै।
दा जोङो बै नीलमणिनि पिजिआव थाहैथ'नोसै पिजि माने बिनि रुमाव दसेल' दसे उनाव ओमफ्राय आङो रुमाव थांसै ओमफ्राय बिसोरो कलेजाव बेडमिन्टन गेलेहैनोसैनो जिब नै जिब जुबिन गार्गनि बायदि नायो ना जुबिन गार्गनि बायदिलै मजा हेभि थार ओरैबायदि हिट गारि मा होनो पिजिआव दसे थाहैथ'नोसै बिनि रुमाव वाव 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 नीलमणिनि रुमाव मोनफैबाय नीलमणिया जाहैबाय नै इयो दा बिनि इयारफनजों नै हेडफनजों दसे सल' खोनासंनानै थानोसै आं बेनि उनाव दसे थानानै आङो गावनि रुमाव थांसै इसोरो ओमफ्राय गेलेनो थांगोननो बेडमिन्टन दसे टाइम पास आं दसे इन्जय खालामखांबाय बे हेडफनजों दा बेखौ एसे इन्जय खालामनो होबाय आं दा आंनियानो इयारफनजोंनो सोलिसिगोन दा बिनि रुमनिफ्राय थांसै जोङो ओमफ्राय बियो थाथ'सिगोन इयाव ओमफ्राय नै इयो गावनि रुमाव थांना फैगोन ओमफ्राय आं दा आंनि रुमाव थांसै बाय बाय थांदों मा नोङो जा ओरै हाबसै ने थांदो दे दा आङो हारसिं थांगासिनो ओमफ्राय बियो थांबाय जा आं दा रुमाव थाहैनोसै दसे उन्दुहैनोसै खोना जिर'स खालामनांगौ र' दहाय मालिकआ बिदोंमोन रुम मालिकआ अब्ला लोगोफोर आं दा रुमाव मोनफैबाय ओमफ्राय दा दसे उन्दुनोसै बा रेस्ट लानोसै ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय दिनैनि बे सानखौ मा थांखिजों स्टार्ट खालामदोंमोन बा जागायदोंमोन बे थांखियाथ' दिनै जाफुङासै नाथाय उनाव जों जाफुंथारगोन मानोना जोङो ख्रिस्टमासनि उनाव जों गाखोफिनथारगोन आरो बे समाव आङो ब्लगखौ खालामथारगोन दा जायखिजाया दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै थेंक इउ गुड बाय